जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राया बेनो गोदानै सारि जाफिनागौमानि रावबो इसोरनि रायजोखौ नुनाय नङा। बे बाथ्रा बिराद गिथाव आरो बिराद सिरियास। जों सांग्रां जानांगौ लगिया बियो। जोङो खोनानायावहाय बिराद इजि लायो, नाथाय बे बाथ्रानि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ मा बुंदों? सारि जाफिनाब्ला जों इसोरनि रायजोखौ नुनाय नंथारानो। नुनाय नङाब्लाथ' जों मोननाया गोजानबावसोसै। नुवाब्ला आरो नों माबोरै मोननो हागौ? खिन्थु नुबावनाय नङा गोदानै सारि जाथाराब्ला। बे बाथ्राखौहाय निक'देमखौ बुंदों। निक'देमखौ जों बयबो मिथिगौ। बियो सासे इजराइलनि धोरोम गुरु, आयेन गुरु, सेनहेद्रिननि सासे बियो गेदेर काउन्सिलनि मेम्बार। बियो इजराइलफोरनि एबा जुदायारिफोरनि दैदेनगिरि होननानै बेवहाय लिरनाय दङ। बियो जिसु ख्रिस्टनि बिरुद जेंना नङा। जिसु ख्रिस्टखौ हामजानाया बेयाव बेरखांदों बिनि रावा। बियो जिसु ख्रिस्टखौ बाख्नायनानैसो बुंदों। बियो बिनि बिरुदिथा बुङाखै। बेजों जों बिनि आखलखौ सिनायनो हायो जे निक'देमआ जिसु ख्रिस्टखौ मोजां मोनोमोन। बिनि मावनायखौहाय बे सोमोनांनायखौ बेयाव नुनो मोन्दों। आं एसे फरायनानै नोंथांमोन रिपिट खालामा खोथानि। बियो हरसेखालि जिसुनियाव थांनानै होनदों, रबि, जोङो मिथिगौ नोङो इसोरजों थिनहरजानाय सासे फोरोंग्रा। एकदम निक'देमआ जिसु ख्रिस्टखौ मिथिथारगौ होननानै बुंखाबाय। नों सासे इसोरजों थिनहरजानाय फोरोंग्रा। मानोना इसोरा लोगोसे थायाब्ला नों जेरै सोमोगोनां हाबाफोर मावदों बेबादि रावबो मावनो हाया। बेसे बुजिनाय रावजों बुंदों इयो। गोबां मानसिफ्रा हराव थांनाय खारनखौहाय बिखौ गेदेर मानसिखाय एसे बरनायनानै बुङो। बियो हरनि समाव लेम्प लानानै बा लेन्टार्न लानानैहाय जिसु ख्रिस्टनाव स्रोदनै थांदों होननानैहाय। खिन्थु बेखौ आं नङा होननो हाया। बाइबेलाव बेबायदि स्रोद थांनाय बा बिनि मोनाव थांनाय खारना मामोन बेखौ एक्सप्लेन बा बेखेवनाय गैया। नाथाय आंनि जिनाखि मोनदांनाय, आंनि तरफनिफ्राय नोङो मा सानो होननानै बुङोब्ला आं बेखौनो आन्दाज खालामो। बियो सेनहेद्रिननि सासे काउन्सिल मेम्बार, जुदायारिनि दैदेनगिरि होननानै बेयाव स्रा लिरनाय दङ। बियो बिराद गिदिर मानसिमोन इजराइलनि। बिनिखायनो जानो हागौ समफ्राव बियो बिजि। गावनि थांनानै थानाय धोन दौलत आरो जिनाखि बिबान दङ, दायित्व दङ, सासे दैदेनगिरि सेनहेद्रिननि काउन्सिल मेम्बार हिसाबैहाय बियो हयथ' बिजिखाय बे हराखौनो साबसिन मोनना लादों। फ्रि समाव थांदों बियो। बिनिफ्राय जिसु ख्रिस्टनियाव थांनानै बियो जिसु ख्रिस्टखौ बाख्नायनाय रावजों बुंदों, नोङो इसोरनिफ्राय थिनहरजानाय नङाब्ला नों बेबादि फोरोंनायफोरखौ बा बेबादि सोमोनांथावखौ माब्लाबाबो मावनो हाया। एखे बाख्नायदों। बियो इसोरनिफ्राय फैनाय होननानै मिथिदों। नाथाय जिसु ख्रिस्ट'आथ' इसोरथार, नै बेखौहाय बे खाथां गैया। बे इसोर होननानै बे मिथिया, खिन्थु इसोरजों थिनहरजानाय सासे फोरोंग्रा। नोंनि मावनायफ्रानो बेखौ दिन्थियो। जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बुंबाय, नंथारगौयै आंनि नोंखौ होनो गोदानै सारि जाफिनागौमानि रावबो इसोरनि रायजोखौ नुनाय नङा। बियो दानिया जोंनि थाखाय बिराद साननो गोनां बिसय। बे निक'देमखौ बुंनायजों लोगोसे जोंबो इसोरनि जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्राखाय बे बाथ्रा जोंखौबो बुंदों। जोङो सारि जाफिनाला मालाबाबो सोरगो रायजोखौ नुनाय नंथारा। मोननायाथ' बाद हो, नुनाय नंबावथारानो। बिदिब्ला जों जेसेबां प्रिथिबियाव दिनैहाय जिसुखौ फोथायग्रा खृष्टानफोर दङ, जोङो गोदानै सारि जानांगौ। एकदम 100% सियर नोङो गोदानै सारि जायाब्ला नोङो नुनाय नङा बा सोरगो रायजोखौ मोनखानाय नङा। बिनिखायनो जोङो गोदानै सारि जाफिननांगौ दङ। बेनिफ्राय सयपनाव मा बुंखोयो बेखौ बुंखांनायनि उनावहाय मोदोमजों सारि जानाया मोदोम, जिउजों सारि जानाया जिउआनो। बेखौ गोलावै बानजायदों। बियो बुजियाखै। मा जानो हागौ सासे बोराय बैसोआवहाय बे सारि जाफिननांगौआ बे जाथावथाव नङा। निक'देमआ बे बाथ्राखौ बुजिनो हायाखै। आंबो बा नोंथांमोनाबो जायहा बे बाथ्राखौ सोंजागोन निस्सय बुजिनाय नङामोन। बियो प्रथम जिसुजों सोंजानाय बेक्ति। बे
सोंनायखौ बे जाथायखौ नुनानैसो जों गोदानै सारिजानाया मा बे बाथ्राखौ दिनै जों बुजिनो हादों। बिनिखायनो बियो गोलावथारै बुजायदों मोदोमजों सारिजानाया मोदोमानो, जिउजों सारिजानाया जिउआनो। बेनि गेजेरजोंहाय जिसु ख्रिस्ट'आ निक'दिमखौ एबा जों फोथायारिखौ मा बानजायनो थाखाय हास्थायदों? मोदोमजों सारिजानाया मोदोमानो। जेब्ला सासे हौवा हिन्जावा बा बिमा बिफाया गथ' सारियो, बे गथ' सारिनाय बिमा बिफाया जुदि इसोरनि जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनाखै एबा बासायजानायखौ मोनाखै एब्ला धार्मिक खथा जिउ खुंनो हायाखैब्ला बे बिमा बिफाया, बे बिमा बिफानि सारिजानाय गथ'आबो, बे गथ'आ बुंनो हागौ बे सारिगोदान गथ'आलाय मा पाप मावदों होननानै। नाथाय बे पाप मावाखैब्लाबो बिमा बिफा बासायजायैनि थाखाय, बिमा बिफाया धार्मिक खथा नङिनि थाखाय बिनि फिसाबो अधार्मिक, पाप मोनसे मावाखै, बे साननो रोङा, बुजिनो रोङा, गोदानब्लाबो बियो बाइबेला खिथायो बियो पापि होननानै। एकदम पापि। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों मोदोमजों सारिजानाया मोदोमानो, माने आदमनि पाप मावनाया जोंहा फिरि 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 जोंनियावहाय बोहैग्लायबाय थादों पापनि थैया। बिनिफ्राय आं जुदि बासायजायाखैब्ला, आं आरो आंनि हिन्जावा धार्मिक खथा जिउ खुंनो हायाखैब्ला, आंनिजों सारिजाहोनाय गथ'आबो बि फारि फिरियैहायनो बियो पापि। बियो जेबो खोथा रायनो रोङाखै, जेबो इनाय साननो रोङाखैब्लाबो बिबो पापि, आदमनि थैजों पापि। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राजोंहाय मानसि हिसाबै जोनोम जानाय आरो जिउ हिसाबै माबोरै जोनोम जायो बेखौ मोजांथारै बानजायनो गोलावथार बाथ्रा बुंदों। मोदोमजों सारिजानाया मोदोमानो, जिउजों सारिजानाया जिउआनो। बे बाथ्रानि ओंथिया मा बुंनाय जायो? जेब्लाबो सासे गथ'आ सारिजाबाय, सारिजानानैहाय बिहा जेबो सेन्स थाया। जेब्ला बिनि बैसोआ रालाङो, साननाय हनाय गियाना बिनियाव राफुंसार जायो, बे राफुंसार जानायजों लोगोसे रावबो बिमा बिफाया फिसाफोरखौहाय नंखाय रायनो फोरोङा, राग जोंनो फोरोङा, मिसा खोथा बुंनो थाखाय फोरोङा, बोराबनो थाखाय फोरोङा, बेबायदि हिंसा खालामनो थाखाय फोरोङा। नाथाय मोदोमजों सारिजानाया मोदोमानो, आदमनिफ्राय फैनाय बे थैयानो जोंनियावबो परित्रान मोननायखाय बे पापनि थैया थाबाय। बिनिफ्राय बे पापनि थैयानो आरो फिसानियाव बियो फारियै थांबाय थागोन, थांबाय थागोन पापनि थै। बेदि फारियैहाय जुदिव नों फिसाखौ माब्लाबाबो हिंसा खालामनो फोरोङा, गाज्रि खोथा बुंनो फोरोङाब्लाबो बिनियावहाय आदमनि थै थानायखाय बिनि खुगानिफ्राय राग जोंनाय, बोराबनाय, थगायनाय उन्दैनिफ्रायनो बियो ओंखारलाङो। जेब्लानो बिनि गियाना हाबबाय राग जोंगोन, जेब्लानो बिनि गियाना गेवबाय मिसा खोथा बुंगोन, जेब्लानो बिनि गियाना गेवबाय बे हिंसा बाथ्रा बुंनो थाखाय। बेबादिनो मोदोमजों सारिजानाया मोदोम, माने मानसिनियाव बे आदमनिफ्राय फैनाय थैया मा जायो? जोंनियावहाय बोराबनाय थायो। बेयो आदमनिफ्राय फैनाय थै। बोराबनाया जोंजों लोगोसे थायो, राग जोंनाया जोंजों लोगोसे थायो, नांज्लायनाया जोंजों लोगोसे थायो, मोनसा मोननाय बा मानो गाज्रि मोननाया जोंजों लोगोसे थायो। बिनिफ्राय मेगन सानाया जोंजों लोगोसे थायो, नायनो हायैया जोंजों लोगोसे थायो, क्षमा होनो हायैया जोंनि जिबनाव थायो, आरो बेंज्लायनो रोङैया जोंनि जिबनाव थायो, मानिनो हायैया जोंनि जिबनाव थायो। बे जाबाय मोदोमजों सारिजानाया मोदोमानो, माने बे मोदोमनि आखुथायफ्रा बेनो। बोराबनाय, रागा जोंनाय, नांज्लायनाय, मेगन सानाय, सोलैनाय, मोनसा मोननाय, गाज्रि मोननाय, नायनो हायै, खमानो हायै, बेंज्लाय रोङै, मानिनो हायै, बेफोर गासैबो मोदोमनि माने पापनिफ्राय सोमजिनाय बियो। जेब्लागौमानि गोदानै सासे मानसिया ख्रिस्ट'नियाव सारि जाफिना, जिसुनि फोरोंनाया बेनो। नों जेब्लागौमानि ख्रिस्ट'नियाव गोदानै सारि जाफिना, अब्लागौमानि नों मोदोमै सारि जानाया मोदोमै नोंनियाव रागा मालाबाबो खारनाय नङा, नोंनिफ्राय बोराबनाया खारनाय नङा, नोंनिफ्राय नांज्लायनाया खारनाय नङा, नोंनिफ्राय मोनसा मोननाया खारनाय नङा, नायनो हायैया खारनाय नङा, क्षमा होनो हायैया खारनाय नङा, सोरखौबा गाज्रि मोनला नों बेंज्लायनो रोंनाय नङा,
आरो नों मानिनोबो हानाय नङा। बे जाबाय मोदोमनि। बे आखुथाइफ्रा सोरनिबा जिबनाव बे मख'जानाय आखुथाइफ्रा बबेबा आखुथाइया जोंनि जिबनाव खनले खनले बेरखांदोंब्ला, बि बोराबग्रा मानसिया बोराबबाय थादोंब्ला, सोरबा सुलसुलिया मानसिया सुलसुलियाखौनो बोसोरला खालामदोंब्ला, सोरबा गन' मानसिया गन'आखौनो बोसोरला खालामबाय थादोंब्ला, सोरबा राग जोंग्रा मानसिया एसेखिनि पइन्ट मोनब्ला राग जोंबाय थांदोंब्ला, अब्ला बि मोदोमाव सारिजानायाव दङ, जिउआव सारिजाफिनाखै। बि मोदोमनि सारिजानानै मोनफानाय आदमनिफ्राय फैनाय पापनि बे आखुथाय, बियो खनले खनले बेरखांबाय थायो। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया निक'देमनि गेजेरजों जोंनो फोरोंनाया बेनो, बे जिनाखि आदमनिफ्राय फैनाय पाप, खनले खनले बोराबनाय, खनले खनले राग जोंनाय, बेंलायनो रोङै, हिंसा खालामनाय, गोरोबलायनो रोङै, बे आखुथाइनिफ्राय उदां जानो थाखायब्ला जों जिउनि सारिजाफिनथारनांगोन। जिउनि सारिजानायखौ जाफिननांथारगोन। बे निक'देमाबो सासे इसोर फोथायग्रा मानसिखामोन, सैथो मानसिमोन बियो। बिनिखायनो बियो जिसु ख्रिस्ट'आव बुजिनो थाखाय समनि अभाबाव बे हरनि समाव जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैनानैहाय, गुरु, नोङो इसोरजों थिनहरजानाय सासे फोरोंग्रा नङाला, बेबादि सोमोनांथावखौ मालाबाबो मावनो हाथारा, नोङो इसोरजों थिनहरजानाय, एकदम बाख्नायदों, सिनायदों बे इसोरनिफ्राय फैदों होननानै। नाथाय बियो दे इसोरखा बेखौल' मिथिनो हायाखै निक'देमा। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि फिसा, इसोरखामोनखाय निक'देमायाव माबा मोनसे दंबावो। बे इसोरखौ फोथायखायो, बियो आयेनखौ फालिखायो, नाथाय बिहाबो दे जिबनाव आदमनिफ्राय फैनाय पाप आखुथाइफ्रा दंमोन। जिसु ख्रिस्ट'आ थारैनो बिनि जिबनाव नुनायखाय बिनिखायनो गोदानै सारिजाफिननायनि बाथ्राखौ निक'देमखौ बुंनाय जादों। नोङो गोदानै सारिजाफिनाब्ला मालाबाबो सोरगोनि रायजोखौ नुनाय नङा। मोदोमजों सारिजानाया मोदोमानो, जिउजों सारिजानाया जिउआनो। जिउजों सारिजानायालाय माथो? मोदोमनि उल्था बियो। नोङो मा, जेब्ला नों मोदोमाव दंमोन, नों बासायजायाखै, नों परित्रान मोनाखै, नों धार्मिकता जिबन खुंनो हायाखै, नों गोदानै सारिजाफिनाखै, बे समावहाय नोंहा बोराबनाय दंमोन। बोराबनाया थायो नोंनियावहाय मोदोमाव। नाथाय नों जेब्ला बासायजाबाय, बे जाबाय नोङो गोदानै सारिजाफिनबायब्ला, नोंनि बोराबनायनि जायगायाव गालातिया 5:22 नायोब्ला बेयाव गोबां आखुथायफोर दं। नोंनि बोराबनायनि जायगायाव नों गोदान सारिजानाय मानसिनि आखलाव अननाय सोमजिखाङो, अननाया सोमजिखाङो। आरो राग जोंनाया जोंनि मोदोमनि आखुथाय। नोङो जेब्ला गोदानै ख्रिस्ट'नियाव जाफिनबायब्ला, ख्रिस्ट'नि थैजों नोङो सुजाबायब्ला, नोङो राग जोंनायनि जायगायाव नोङो रंजानाया नोंनि जिबनावहाय बुंफबगोन। गालातिया 5:22 नाय। आरो नोङो सिगां नांज्लायग्रामोन, जेब्ला मोदोमाव दंमोन, नों जेब्ला ख्रिस्ट'खौ मोनबाय, नों जेब्ला गोदानै सारिजाफिनबाय, नों जेब्ला ख्रिस्ट'नि थैजों सुस्रांजाबाय, अब्ला नोंनि नांज्लायग्रा आखुनिफ्राय नों सान्थि, मोनसे गोजोननाय आखुथियाव नोङो महर सोलायगोन। मोदोमनि उल्था जिउनि सारिजाफिननाया। आरो नोङो जेब्ला मोनसा मोनोमोन, मोदोमाव दं समाव गुबुननि एगेन्स्टमोन, थारमाने मोनसा मोननाय। जेब्ला नोङो जिउआव सारिजाफिनबाय, नोङो एगेन्स्ट जानायनि बदलै नोंनियाव मा? सैसोनाय, गावखौनो खस्थ' खालामगोन, फोरबोनि लागै नों खस्थ' लागोन, गुबुननि थाखायबो नों खस्थ' खालामगोन। बाइबेलनि बोसोनखौ फालिनायाव हाजारखि जेंना सफैया मानो सैसोगोन। एकदमबारे मोदोमनि उल्था सारिजानाया, मोनसा मोननायनि जायगायावहाय नोङो सैसोनाय, मेगन सानाय एसे एनैब्लाबो थायो। समाव नोङो ख्रिस्ट'खौ मोनथाराखैब्ला नोंनि जिबनाव मेगन सानायाबो जाखांगोन। नाथाय जेब्ला नों सारिजाफिनबाय, बे मेगन सानायनि जायगायाव नोंहा मा जागोन? अनसोनाय। नों अनसोबायगोन मेगन सानायनि जायगायाव। सोरबा मोजांथार लाख'नो हायै उन्नति जादोंब्ला मोजां जाथारबाय, नों बाख्नायनो इस्सा जागोन। सोरबा माबा मोनसे मोजां बिसय मोनदोंब्ला थिग जादों, नोङो बेबादि अनसोगोन। नाथाय मोदोमनिया बिदि नङा, बेखौ मेगन सागोन। आरो मा होनो? जेब्ला नोङो मोदोमाव दंमोन,
अब्ला नों गुबुननि गाहामखौ हामजानाय नङा नाथाय जेब्ला नोङो मा होनो गोदानै सारि जाफिनबाय अब्ला मा होनो गोबां मानसिया समावहाय बेबादि जायो माने गाज्रिया मा होननानै बेंखन फैयो माब्रै फारसेथिङै न'खराव दावराव फारसेथिङै बे समावनो आंखालनि समाव आरो निदान बे निदाननि समाव आरो माबा मोनसे दावखा दान आरोखि बेबादि बेंखंजोबो नै बेबादि बेंखंजोबनाय जेब्ला नों गोदानै सारि जाबाय बे बेंखन जानाय निदान गाबनांगौ गोखा गोखैनि गेजेरावबो नोंहा गाहाम जानाय फोरबोआ नोंनि सायाव ओरैबायदि गाहाम मावगोन नों बे निदाननि गेजेरावबो नों गाहाम रंजानाय गोजोननाय नोङो बेबादि ख्रिस्टनियाव नों बेबादि बोरगोनां गाज्रि समावबो नोङो बेबादि मोनसे अनजानाय फोरबोनि अनजानाय नै बेबादिया नोंनि जिबनाव जागोन आरो गोबां मानसिया बोरैबा गोरोन्थि मोनबायला जोंनि गामियावबो दं दे बेंलायनो रोङा आंखौ गाज्रि बुंबाय नालाय गाज्रि बुंनायखौ ओरैबायदि हमथानानै लायो बेखौ आं सानसे होननानै गोसो सिङावहाय दोनखुमानानै लायो बेबादि मानसिखौ जोंनि गामियावबो दङ माखासे मानसिफोर बेबादि हमथालायनानै लायो नों जेब्ला मोदोमाव दंमोन अब्ला नों बेंज्लायनो हानाय नङा नाथाय नों जेब्ला गोदानै सारि जाफिनबाय अब्ला नों गुरै जागोननानैहाय बेवहाय गालाथियावहाय बुंनाय जादों 23 पदआवहाय नोङो गुरै जागोन बेंज्लायनो रोङि मानसिया बिनि अपोजिट गुरै जायो आरो खायसे मानसिफ्रा मानिनो हायोब्लाथ' बे मण्डलियाव दावराव जानाया बयनिख्रुइ देरसिन समायसा मानिनो हायै जुदि दैदेनगिरिनि बोसोनखौ इसोरनि बोसोनखौ मानिनो हायोब्ला मण्डलियाव एखे दावराव जानायनि जुक्तियानो फैया खोथायानो फैया नाथाय मानो मण्डलियाव दावराव जायो मानिनो हायो बिनि बाथ्राया बिदिनोसै बे मोदोमनि आखुथाय नोंनि बे मानिनो हायैयाबो मा जागोननो नों गावखौ हमथागोन मानिग्रा जागोन बे जाबाय गोदान जोनोमनि दा बेवहाय अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नैबे मोननै साइडजों आं मोननै सावगारि दिन्थिबाय बे सावगारिखौ नोंथाङा दानिफ्राय लानानै एप्लाइ खालाम आन्दाज खालाम मानसिनि जिबनावहाय सोरबा मानसिया खनले बोराबदों बोसोरावनो खनले बोराबो बोसोराव खनले राग जोङो खनले सान्स मोनला नांलायो खनले थगायो खनले माने गाज्रि मोनो खनले मोगान सायो खनले नायनो हायिया बिनि जिबनाव फैयो खेमा होनो हायिया बिनि जिबनाव जायो बेंज्लाय रोङिया जायो मानिनो हायिया जायोब्ला अब्ला बे गासैबो आखुथायनि गुदिया जाहैबाय बियो मोदोमाव दं गोदानै सारि जायाखै बे जाबाय ख्रिस्ट'नि थैजों सुस्रांजायाखै आरो गुबुन रावाव बुङोब्ला बि बासायजानाया जायाखै बिनिखायनो खनले बिनियाव रागा जोंनाय सोलैनाय थगायनाय गाज्रि आखुथायफ्रा बेरखांबाय थायो नाथाय नोङो सारि जाथारबायब्ला नोंनियाव रंजानाय थायो अननाय थायो गोजोननाय थायो सैसोनाय थायो ख्रिस्टान जिबनाव नों सैसोआब्ला नोंनि जिबना फैलारखा पौला खालि सैसोनाय बाथ्रा सातखान लाइजामाव बे सैसोनाय बाथ्राखौ फोरोंदों मानो बियो मोनसे ख्रिस्टान जिबनावहाय बयनिख्रुइ गोनांसिन आखुथाय होननानै आं सानो नों गावखौ जेब्ला हमथायो जायफ्रा हमथायो बिनि मोजां एक्सपिरियेन्स थायो हमथाखांनायनि उनाव नों बेसेबां गोजोननाय फैयो आं जेबो बुङाखसै हमथानो हाबाय बे हमथानो हानाया नोंजों इसोरजों ओरैबायदि खाथि सोमोन्दो आरो गोजोननाय फैयो सारि जानाय मानसिफोरहाल' बे अबिगथा थागोन गुरै जानाय फोथायग्रा जानाय गावखौ हमथानाय बे गासैबो गोदानै सारि जानायनि आखुथायफोर बेजोंनो गावखौ दानिया आन्दाज खालामना लादो आं गोदानै सारि जादोंना जायाखै आं बबेबा बिसोराव हमथानो हाया नामा दाबो आं दाबो अननायावहाय बाहागो लानो हाया नामा शेयारिं खालामनो हाया नामा अननायखौ आं रंजानो हाया नामा दुखुनि समाव आंखौ सोरबा रायोब्ला आं गिजाखौनो मास मोननै मोनथाम नागारथ'नानै थागोन नामा आंलाय गोबां मानसिफोर दङ सैसोनागौ जों सारि जानायनि आखुथाया सैसोनाय माब्लाबा बुंनो सोरबा बुंनो हागौ सोरबा गेदेर मानसिखौ आसि थुनानै उमुगाबो गोदानै सारि जायाखैलै बिबो उमुग समाव राग जोंदों अनजाग्रा ख्रिस्टन लोगोफोर आं नोंथांमोनखौ
गुरै रावजों इसोरनि बाथ्राजों बानजायो माब्लाबा समाव धार्मिक मानसिफोरखौ सैताना ओरैबायदि हमथास्लाबनो हायो गोरोन्थि खालामो बे गोरोन्थिफोरखौ डेभिडनि जिबनाव खननैसो मोजां गोरोन्थि जानायखौ नुदों बियो हमस्लाबनो हायाखै मालाबानो इसोरा उन्दैनिफ्राय महाराजासिम दैखोनो लांबाय नाथाय बे बोराय अबस्थायावसो मा सानगारखो आंखौ रावबो फेजेननो हायि बादि आं दानिया मानसिखौ सेन्सास खालामबायसै सेन्सास अनुजायै आं सान्थ्रि हान्जा लागायनोसै जाहाथे आंखौ रावबो एटेक खालामनो हाया इसोरा गाज्रि मोनदों गाज्रि मोनना बिराद गिदिरथार निदान हरदों जेब्ला निदान हरदों अब्लानो प्रभु नोंलाय बे इजराइल रायजोफोरखौ मानो आद्रि खालामखो दायनिगिरिया आंखौसो साजा हो प्रभु बे जाबाय बासायजानाय गोदानै सारिजानाय मानसिफोरनि राव गोरोन्थिया जायोब्ला इसोरनि जिउआनो बेखौ जायगायावनो खोथागोन नोंनिया गोरोन्थि जालायबाय नैबे आखुथाया एकदम बियो प्रार्थना खालामागौ लागनाय नङा गसंगासिनो गोरोन्थि जाबाय आफा नोंखौ मा खालामो डेभिडनि जिबनाव बे मोननैसो बिराद गिदिर गोरोन्थिखौ नुनो मोनो नाथाय बियो जेब्लानो गोरोन्थि होननानै दिन्थिजाबाय अब्लानो गाबख्रावदों गावखौहाय प्रभुनियाव गथायदों आंसो दायिया नोङो मानो इजराइल मानसिखौ साजा होखो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बिनिखायनो जोङो सोरगोआव थांनो जुदि गोदानै सारि जाफिनाला सोरगो रायजोखौ नुखायाब्ला जों सारि जानाया जोबोद गोनांथार सारि जानायनि ओंथिया जाबाय बासायजानायाखौनो बाइबेलाव किसिमनि बाथ्रा बुंनाय दङ बे धार्मिक खथानि ओंथि बियो सारि जाफिननाय माने धार्मिक खथा बासायजानाय माने धार्मिक खथा ख्रिस्ट'नि थैजों सुस्रांजानाय माने धार्मिक खथा जिउ खुंनायखौ होनना बुङो बे गोदानै सारि जाफिननायाबो बे धार्मिक खथाखौनो फोरमायनाय जादों जाय मानसिफ्रा गोदानै सारि जाफिनबाय बियो धार्मिक खथा जीवन जाबाय बे मानसिया धार्मिक खथा जीवन जाबायब्ला बियो राग जोंनायनिफ्राय गावखौ हमथागोन नांलायनिफ्राय गावखौ गुरै खालामगोन बिनिफ्राय बियो बेबादिनो राग जोंनायनिफ्राय बेबादिनो बिनि रंजानायाव गुस्लायगोन आरो नांज्लायनायनिफ्राय बियो सान्थियाव थागोन आरो मोनसा मोननायनिफ्राय बै सैसोगोन बिनिखायनो बे बाथ्राजों आं बेखौनो थुलुंगा होबाय बे मोनाबिलियाव आरजाव फैनाय साफ्रोमखौबो इसोरा गिदिर बोर होथोंसै जोङो गाव गावखौ मोनदांनो हाथोंसै जोबथानायाव खोथा फंसेजोंहाय बियो निक'दिमखौ बानजायदों मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' फिसाखौनो एरैनो होबाय बिखौ जायहा फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन बेनो निउ बर्न बा गोदानै सारि जाफिननाया ख्रिस्ट' जिसुआ जोंखौ बासायनो थाखाय बे संसाराव फैदों जायहा बेखौ फोथायगोन फोथायनाया आरो गोबां खोथा हाबनानै थाबावो फोथायनायथ' पृथिबिनि मानसियानो जों खृष्टानफ्रा फोथायजोबखायो नाथाय बबेयाव थाबथाखो थाबथानाय खारना मोनसेल' जाय मानसिया फोथायो होननानै फोथायनायखौ बियो शास्त्रनि बोसोन बादि मावा बिनि फोथायनाया गोथै बियो बासायजानाय फोथायनाय नङा बिनि फोथायनाया बिखौ बासायनो हानाय नङा बिनिखायनो फै जिसु ख्रिस्ट'आ जोबथानायाव बानजाबाय निक'दिमखौ इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सारि जानाय सासेल' फिसाखौनो एरनो होबाय बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनगोन बिनिखायनो जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो थाखाय ख्रिस्ट' जिसुखौ फोथायनांगौ आरो जोंनि बे फोथायनाया मावनाय गोनां जानांगौ मावनायजों फोथायनाय गोनां जानांगौ फोथायोल' होननानै बुङोब्ला बेखौ जाखोमा बुंदों भुतफ्राबो फोथायो बेनिखायनो फैदो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे मोनाबिलियाव बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'बाय खोनासंग्रा साफ्रोमबो बे इसोरनि गोथां बाथ्राया रिंखांबाय थाथोंसै गमामायैनो गोदानै सारि जायै साफ्रोमबो थालांजोबगोन बेनिखायनो जोङो बयबो जिउआव सारि जाफिननाया जोंनि थाखाय गोनां जोङो आर'ज खालामदोंनि जोंनि फालक बिथाङानो बेनेडिक्सनखौ लानायसै जों लोगोसे आर'ज खालामो सोरगोनि ओनसोला गोथां इसोर आफा नोंखौ नायनो हामबायनो आफा इसोर नोंखौ हामबायनो नाय आफा दिनै गोबां फोथायारिफोर दं मण्डलियाव गाव गोदानै सारि जादोंना जाफिनाखै आन्दाज मोनाखै आफा जास्ट ख्रिस्टान हिसाबैल' गसंनानै दङ गावनि जिबना सारि जाफिननो हादोंना हायाखै जिउनि सारि जाफिननायखौ सारि जाफिननो हादोंना हायाखै जिउनि नंगौ बासायजानायखौ बासायजानो हादोंना हायाखै औ इसोर आफा गुबैयै फोथायनो हादोंना हायाखै फोथायनायाव मावनाय दंना गैया आफा गावखौनो आन्दाज खालामै गोबां
परियालफोर बेक्तिफोर दङ आफा जायनि थाखाय दिनैहाय जोंनि बे दुरबल फेल'शिपआ नुजादों फोथायनायाव मावनाय दङमोनब्ला जों गोदानै सारि जाबायमोनब्ला दिनै जोंनि बे सिबिनाया बेबादिल' जायामोन आफा बेनो प्रमान खालामो जों गोबां मानसिया सारि जायाखै गोबां मानसिया बासाय जायाखै गोबां मानसिनि फोथायनाया आफा दिनै मावनाय गैया बेनो प्रमान खालामो बिनिखायनो आफा इसोर गोदानै सारि जाफिननाया जोंनि मण्डलिनि थाखाय जोंनि न'खरफोरनि थाखाय जोबोद गोनांथार आफा नों अननानै हेफाजाब खालाम फोरबो गोदानै सारि जाफिननो थाखाय नोङो हेफाजाब खालाम आफा नंगौ फोथायनायखौ फोथायनो थाखाय आफा फोरबो जों दा शास्त्र नुनो मोनबाय नंगौ फोथायनाया गोदानै सारि जाफिननाय आखुथायावनो बे सोलायखायो आफा जोंनि आखल आखुआ सोलायनो हायाखै जों बोराबनायखौ नागारनो हायाखै जों राग जोंनायखौ नागारनो हायाखै जों हिंसा खालामनायखौ नागारनो हायाखै जों बेंज्लायनो रोङाखै बिनि अर्थआ जाहैबाय जों गोदानै सारि जाफिनाखै बिनिखायनो खावलायदों आफा इसोर गोदानै सारि जाफिननाया जोबोद गोनांथार जिसु नोंनियाव खावलायदों आफा नों बे मण्डलिनि मानसिफोरखौ अनखां आफा नोंनियाव खावलायदों फोरबो जिसु नाय आफा जों